Jangkrithaini Thwisam गोदान बर' सावथुना दिनै पंकज लाहारी मानगोनां पंकज लाहारी बिथांजों लिरजानाय बिथांनि बिथोनजों दिहुनजानाय बे बर' सावथुना दिनै खम समनि गेजेरावनो दिनै रोजा रोजा रां खामायनानै लाख लाख रां खामायनानै दिनै फोरमान होबाय दि बियो बेसे मोजां सावथुन आरो बेसेबां रायजो राजाजों अनसायजादों आरो जोबोद अनसायथावना बे फिल्म बा सावथुना दिनै आरोबाव रोजा रोजा रायजो राजाफोरा अनसायबावथों बे बर' सावथुन बा बे प्रडाक्शन बा बिथां पंकज लाहारीखौ आरोबाव बिथोन होबावथों जे बेनिख्रुइबो साबसिन हामसिन आरोबाव मोजां मोजां बर' सावथुन दिहुननो हाथों बेखौ दिनै बोर सारस्रिनानै दिनै बिथांनिनो नैबे ट्रेलारखौ नोंथांमोननो आं दिन्थिबाय। बर' हारिनि नोंसोर बायदि फोथाय खेबस'नि थाखायनो बे बर'नि बिर जोहोलावफ्रा गाव गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जादों। आलादा रायजोनि सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनांगौबा जों बयबो गिनाय मेंग्लिनाय बानाय बेफोरबादि गाज्रि आखुनिफ्राय गोजान जानांगोन। माखौ दारायलायबाय थादों बेहाय? असी साहब बे लामायाव आगान होबाय जेब्ला सानसेब्लाबो जों जेलनि ओंखाम जाखानांगोन। बे बाथ्राखौ मिथिसेयावबो जों बे लामायाव आगान होदों। अब्ला साननानै नाय हारिनि सेन्टिमेन्टआ जोंनि सोलेराव माबायदि रोदा रोदा हाबनानै दं। नोंथांमोना बयबो बे भिडिअखौ मोनसे लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बे फिल्म बा बे मुभिखौ अनसायनो दाबाव बयबो।